धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा धेमाजि जिल्लानि सिङाव बर' बिजों फरायनानै जाय फरायसाफोरा हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जादों बे फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि लादों। दा बेवहाय धेमाजि जिल्लानि सिङाव गासैहाय 86 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन मोनदों। दा बेवहाय बेनि गेजेरनिफ्रायनो टप 10 बासिनानै धेमाजि जिल्लानि सिङाव बिथांमोना टप 10 बासिनानै हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक आनजादनि टप 10 बासिनानै बरायनाय हाबाफारि लादों। दिनै बे बरायनाय हाबाफारियाव डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि एसिस्टेन्ट प्रफेसर डक्टर ब्रैदुल बसुमतारी मानगोनां बिथाङा बाहागो लादों आरो जर'खा आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि सासे नेहाथारि सोरजिला औवारी मेडाम बिथाङाबो बाहागो लादों आरो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बर'नि आफादफोर बिथांमोनाबो बाहागो लादों। आरो माने दिनैनि बरायनाय हाबाफारिया खोब मोजाङैनो जानानै थांदों बेखौ आङो बुंनो सानदों। दा बेवहाय धेमाजि जिल्लाया सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायनाया दिनै गोबांबार जाबाय। दा बे बेलायाव दिनै बिथांमोना धेमाजि जिल्ला हिसाबै बरायनायनि गेजेरजों फरायसाफोरखौ आरो फरायसाफोरनि गोजोन इयुनखौ हास्थायनानै दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ लादों। दा बेनि गेजेरनिफ्रायनो दिनै धेमाजि जिल्लानि सिंनिफ्राय जों बरायजानाय फरायसाफोरखौ जों मोननो हादों। माखासे फरायसाफ्रा दिनै डक्टर फरायगासिनो दं। बोसोरसे बोसोरनैनि उनाव हरेन्द्र मुसाहारि बिथाङा ओंखारबोसिगोन आरो बेनि उनाव बिथांनिनो बिनानाव जाय ज्योति मुसाहारि बिनानावाबो डक्टर एडमिसन अलरेडि कनफार्म मोनगोना आरो बेनि उनाव आरो गोबां फरायसाया बेबायदिनो बरायजानायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादजों बरायजाखांनायनि उनाव सोरबा इन्जिनियार जाहैबाय सोरबा डक्टर एडमिसन मोनहैबाय। गुन गोनां फरायसाफोरा बेबायदिनो गावनि गुनखौ लानानै डक्टर इन्जिनियार जाहैनो हादों। दा बेखायनो जों दिनैनि बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ खावलायदों आरो बिथांमोना आंखौ दसे सम लिंहरनानै फरायसाफोरजों सावरायनो जि खाबु होदों बेनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावदों। आंनि बिबुंथिनि गेजेरजों आं बेखौनो बुंदों दिनै जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव जों गोबां खस्थ'नि गेजेरजों धेमाजि जिल्लायाव बर' बिजोङा थांनानै दं आरो बर' बिजोंफोरा गोबां खस्थ'नि गेजेरजों जोङो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिदों। दा बेनिफ्राय जोंनि फरायसालिया मोजां अबस्थायाव गैया अब्लाबो जोंनि फरायसालियाव फोरोंगिरि सासे सानै बबेबा फरायसालियाव दिनै बुंनो थाङोब्ला एसबि गोजौ फरायसालियाव दिनै नैबे हाबाफारिया जागासिनो दं। दा बेवहाय गुबुन बिजोंनि बर' राव रोङै आरो गुबुन बिजोंनि फोरोंगिरिया 7 जन दङ। दिनै जोङो आसाम सोरखारखौ खावलायबाय थादों जे बै फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ सोलायनानै जोंनि बर' बिजोंनि फोरोंगिरिफोर जोंनो हरनांगौ। खिन्थु बै फरायसालियाव जोंनो बर' बिजोंनि फोरोंगिरि बिथांमोना दिनैसिमबो हराखै। दा बे फरायसालियाव जुदि जोंनो बर' बिजोंनि फरायसालिखौ हरनायमोनब्ला आरो बे फरायसालिनिफ्राय साबसिननिफ्राय साबसिन जोंनि फरायसाफ्रा रिजाल्ट खालामनो हागोन। दा बेबायदिनो जोंनि फरायसाफ्रा खस्थ' मस्थ'नि गेजेरजों गोबां जोंनि फरायसाफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसार जादों। उथ्रिसार जानायनि हारा बिदिनो मालाबा गोबां जादों मालाबा एसे खम जादों बेखौ जों स्वीकार खालामनांगोन। दा बेनि गेजेरावनो जोङो बेबायदिनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्ला हिसाबै जोङो मान बावनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो फरायसाफोरखौ जों एनकारेज होबोबाय थादों थुलुंगा होबोबाय थादों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा इयुनाव गावनि जिउखौ दानो हायो बिमा बिफानि मुं खामायनो हायो ओनसोलनि आरो जिल्लानि खामायनो हायो आरो फैबाय थानाय इयुन जेनेरेसननि थाखाय बिदिन्थि महरै जानानै थानो हायो। 2025 मायथाइनि गोजौ आरो गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि जि जिल्लानि गेजेराव जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेहाय बर' बिजोंजों पास जानो हानाय फरायसाफोरखौ जोङो टप 10 बरायदों। दिनै बे हाबाफारियावनो जोंजों सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो गावसोरनि सेथि मासि मोननाय फरायसाफोरखौहाय दिनै बरायनाय जादों। दा बे हाबाफारिखौ जोङो बुंनो सानो जे जोंनि थांनाय बोथोरफोरनि मादाव देग्लायनि जि रिजाल्ट जोंनि पास जानायनि जि रिजाल्ट
फार्स्ट डिभिजन मोननायनि रिजाल्टआ जोंना एसे खमायदों जोंना थांनाय खेबसेयाव जोङो गासै 113 फरायसाफ्रा जोंना फार्स्ट डिभिजन मोनदोंमोन नाथाय देग्लाय जोङो फार्स्ट डिभिजनखौ मोननो हादों 83 जों जोंनि धेमाजि जिल्लायाव मोननो हादों दा बेनि मादावनो जोङो 10थि मासि मोननाय फरायसाफोरखौहाय दिनै जोङो बरायदों मोनसे थुलुंगाखांनाय मोनसे हाबाफारि जों लादों खोब मोनसे दिनै जोङो जोंनि बे एसबि गोजौसिन बे फरायसालियाव जोंनि बेनि फरायसालिनि फोरोंगिरिफोर आरो बेनि फरायसाफोर गासैबो बाहागो लानानै लोगोसे UN एकाडेमि फरायसालिनि फोरोंगिरि आरो बिथांमोननि फरायसाफोरा जोंनि बाहागो लादों दा जों बे बेलायाव जों बेखौनो बुंनो नागिरो जे फरायसाफ्रा अरायसम जोङो गावनि जे हाबाफारि बेखौ फरायनाय हाबाफारि बेखौ मोजाङै फरायनांगौ आरो अरायसम फरायनानै गावनि जि थांखि आरो गावनि जि सम बाहायनाय बेखौ मोजाङै बाहायलांनांगौ बेखौ जों जिल्लानिफ्राय बुङो लोगोसे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो नाजायो जोंनि जे धेमाजि जिल्लायाव जेरै जोंनि फोरोंगिरिनि जेंना फरायसालिफोरनि जेंना लोगोसे जोंनि फरायसाफ्रा जि फरायनायनि जिथु गोजौसिन फरायनो थाखाय जिफोर जेंना जागासिनो दं जोङो बिनि सायावहाय जों गोबां जोंनि आफादफ्रा खामानि मावगासिनो दङ दिनै हमना लादो दिनै एसपि बायदि फरायसालियावनो जोबोद मोनसे गाज्रि अबस्था दिनै जाना दङ दा बेखौहाय जोङो बुंनो सानो जे जोंनि बे फरायसालिया मोजां जानांगौब्ला जोङो बेनिफ्राय मोजां रिजाल्ट ओंखारनांगौ बेनि थासारिया जोंना मोजां जानांगोन आरो जोंनि फोरोंगिरिफ्रा मोजां फोरोंनांगोन लोगोसे बेनि गार्जेन दिथागिरिफ्रा मोजाङै मोजां गावनि गथ'फोरखौहाय जोङो मोजां रिजाल्ट दिहुनोब्ला जों मोजां खामानि मावनांगोन बेखौ जों सानो लोगोसे बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजोंनो जोंना बेहाय जों मोननो हादों गाहाय आलासि महरै बड'सा ब्रह्म सारखौ जों मोननो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि लोगोसे जोङो जर'खा आलासि हिसाबै जोङो डक्टर रिदुल बसुमतारी लोगो लेङाइ बिबुंगोरा डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि दा बिथांमोनखौ जों मोननो हादों दा बिथांमोना जेरैबायदि थुलुंगा गावसोरनि बिबुंथिनि गेजेरजों होदों जों सानो जोंनि फैबाय थानाय समावहाय जोंनि फरायसाफ्रा मोजाङै खोनासंनानै बिथांमोननि बोसोन आरो जि बोसोन खान्थिफोरखौ लानानै इयुनाव जोंनि मोजां मोजां फरायसाफोर ओंखारबावगोन बेखौनो जोङो हास्थायो मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्लोमा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन